नार्जारी डिउसननि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ होनो सानदों। बे भिडिअआनो जाबाय थाखो 9नि खोन्दो 5नि। खोन्दो 5आव दं जोंहा जिउनि गुदि सानगुदि। जिउनि गुदि सानगुदिनिनो फरानि गुबै थांखिखौ आं होनो सानदों। फरानि गुबै थांखियाव दं जोंहा गिबियावनो जिबख्रि आरो नैथियाव दं जिबख्रिनि बुंफुरलु आरो दं बांजिबख्रियारि जिब आरो से जिबख्रियारि जिब आरो जिबख्रि बिरलाब आरो जिबख्रि मिरु जिबख्रि रन्दै आरो दं गोसारनाय बिखान्थि। नेक्स्टआव दं इसिं जिबख्रियारि जानाय। बेनि उनाव दङ जिबख्रि इन्जुर, क्ल'र'प्लास्ट, क्ल'र'फिल। बेनि उनाव DNA रोखा नङि मिरुआरि जिब। बेनि उनाव दङ रोखा मिरुआरि जिब, जिबख्रिनि आंगो सेरेब, इसिं रन्दै रेटिकुलाम, जिब सोमजिनाय, गल्गि गुथुम, लाइस'जम, माइट'कन्ड्रिया, प्लास्टिड, भेक्युल। बेखिनियानो फरानि गुबै थांखिया। दिनै आं नोंथांमोननो बेखिनिखौनो फरानि गुबै थांखिखौ होग्रोगोन। नेक्स्ट भिडिअआव आं नोंथांमोननो गासैखौबो एक्सप्लेन खालामनो हागोन। दिनैनि थाखाय बेखिनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो